खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। 12 जुलाइ खालारखालि लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो जिल्ला हारिमु आफादा सबनसिरि दैमाजों हा खुरखा जानाय बगिनदि भौपरा माथावरि बर' गामिनि सिलिंखार जालांनाय दुखुथिया सुबुंफोरनो माइरं, दालि, आलु आरो गोबां जाग्रा मुवाफोर अनसुंथाइ हैनाय जायो। बेखौ दैदेनो एलडीसी, यूपीपीओ आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि अर्गेनाइजनि नेहाथारि सृजन बसुमतारी बिथांमोना। रादाबखौ दैथायहरदों लखिमपुरनिफ्राय सुक्रान्त मोसाहारि। 24 प्राइम टाइम हेडलाइन सानजारि नोगोर बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय लखिमपुर जिल्लानिफ्राय। आरो बे बिथिङाव आंहा खोब गोजोननाय मोनदों। बर' थुनलाइ आफाद लखिमपुर जिल्लानि मानगोनां दैदेनगिरिफोर लोगोसे मेंनाय गैयाजासे खामानि मावनाय लखिमपुर जिल्ला आरो दखरा यूपीपीओनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोननिसिम आं सासे इन्टेलेक्चुयेल हिसाबै बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आंनिफ्राय साबायखर जासिबाय। मानो होनोब्ला नैबे दुखुनि सम, जि समाव बर'फोरनि ननैसो भीमपरा माथावरि बर'फोरनि जि हा हु सबनसिरि दैमाया खुरखानानै हा हु लांजोब्बाय, जेबो बिथांमोननियाव जि न' दंमोन बे न'फोरखौबो खुरखानानै लांजोब्बाय। आरो बे समाव बिथांमोना जि खबर लाहैनानै एबा लोगोसे आंबो जि खबर लाहैफानानै जि मोनसे हाबाफारिफोर मावगासिनो दं, बियो गोजोनथाव होननानै आं सानो। दा बेफोरबायदि जों गोसो गोरबोनि बर'फोरनि जायफोर अर्गेनाइजेसनफोर बा जायखिजाया अर्गेनाइजेसनफ्रा हारि एबा समाजनि बा जातिजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावोब्ला बियो खोब गोजोनथाव। आरो बेबायदि आफादनो जोंनो गोनांथि दं। आरो जायफोर आफादा हारि एबा समाजजों लोब्बा लाखिनानै खामानि मावो, बे बिथिङाव लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा माब्लाबाबो दोरोदनानै थाङाखै आं नुदों। आरो बेजों लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादा लखिमपुर जिल्ला हिसाबै जि समनिफ्राय जोनोम जादों, बे समनिफ्रायनो मेंनाय गैयाजासे जि हाबाफारि लाबोगासिनो दं, बे बिथिंखौबो आङो नोजोर होनानै खोब गोजोननाय मोनदों। आरो दिनै नैबे खौसेथि बर' सुबुं आफाद लखिमपुर जिल्ला आरो हारिमु आफाद गासै आरो बर' थुनलाइ आफाद लखिमपुर जिल्ला गासै ज' खौसे जानानै नोंथांमोननि जिथु नैबे दै खुरखानाय सबनसिरि दैमाया जिथु खुरखानाय, बे खुरखानायाव दिनै जि एसे अनसुंथाइ होबाय नोंथांमोननो, बिनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना? नोंथांमोना अननानै जोंनो जि एसे होदों, जों बिराद साबायखर मोनबाय। आरो नै नुबायानो जों माइरंखौ दिनै दिनाव होनाय जादों। बेनि सायाव इयुनाव नोंथांमोना बे जि एसे होदों बर' खौसेथि सुबुं आफाद बा गासै आफादफ्रा बेखौ होबाय, बेवहाय नोंथांमोना गोजोननाय दंना? दिनै बगिनदि भीमपरा माथावरिनि बर' गामिया दिनै दैजों खुरखाजानानै दङ। दा बे बिथिङाव दिनैनि नैबे अनसुंथाइ होनाय, बे अनसुंथाइ होनायखौ खौसेथि बर' सुबुं आफादा माबायदि बेखौ हाबाफारि लानानै मावफुंनो हाखो? जायखिजाया जे भीमपरा माथावरि बर' गामि, बे बर' गामिया दिनैसिम खेबथाम न' बा जायखिजाया बिथा न' बथि जायखिजाया खुरखा जाजोब्बाय। दा बेखौ खौसेथि बर' सुबुं आफादा मैया जों नायबिजिरहैदो, सिगाङावबो जों थांदो। आरो बेनि सिगां बोसोरफोरावबो खौसेथि बर' सुबुं आफादा न'खरसेयाव जों बान्दोलनायखौ जों थिं होनाय बे हाबाफारिखौ जों मावबोदों। बेनि उननि समाव जोङो न'खरसेयाव 20 केजि माइरं जों होनाय बे हाबाफारिखौ जों मावबोदों। आरो दिनैबो खौसेथि बर' सुबुं आफादा जायगायाव थानाय लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि हेफाजाबाव आरो लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमुनि हेफाजाबाव जों दिनैयो बे गामियाव जाय न'खरफोरा खुरखा जादों, बे खुरखा जानाय न'खरफोरनो, बे दुखुथिया न'खरफोरनो जोङो सासेयाव 2 केजि माइरं, 200 ग्राम दालि आरो न'खरसेयाव जानाय थाव लिटारसे, आलु सेरसे
बेबायदिनो संख्रि पेकेटसे आरो साबोन स्राब बायदिसिना बेनि जों अनसुंथाइ जों दिनै हरनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जों मावफुंदो। दिनै नैबे बगिनदि भीमपरा माथावरि जिथु दैया खुरखानानै बिथांमोननि गामिखौ लानानै थांबाय, सिलिंखार जालांबाय बिथांमोननि गामिया। दा बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफाद आरो हारिमु आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बे मोनथाम गौथुमा ज' लोगो नांनानै दिनै अनसुंथाइ होबाय बिथांमोननो जि एसे हायो। बिनि सायाव हारिमु आफादनिफ्राय मा बुंनो सानो सारा? जोंनि हारिमु आफादनिफ्राय जों बेखौनो बुंनो सानदों, जिहेथु जोङो गासैबो बर'नि हारिमायारि आफादफोरा ज' जानानै जोंनि दुखु जारलायाव थानाय सुबुंफोरखौ, जेरै दैबानायाव खुरख'जानाय सुबुंफोरखौ जोङो नायफिननाया जोंनि कर्तब्य। भीमपरा बगिनदि भीमपरा माथावरि दिनै बर' गामिया दैजों खुरखानानै आलाय सिलाय लाइ लथर गैयै जालांबाय, सिलिंखार जालांबाय। नैबे बिथिङाव दा नैबे खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो हारिमु आफाद लखिमपुर जिल्ला गासै ज' जानानै दिनै अनसुंथाइ होदों।